चिरां जिल्ला बर' होननानै बिथाङा बुंथिदों। गिबियावनो खुलुमनायखौ बयनिसिम बावहरग्रोनाय जाबाय। चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन जानानै गोबाङानो थांनाय समफोराव जोंखौ नुखादों। थांनाय बोसोराव जोङो माखासे दुखिया सुबुंफोरखौ जोङो हेफाजाब खालामदोंमोन आरो मदद खालामदोंमोन आरो बे बाथ्राखौ बयबो रायजो राजाफ्रानो मिथिखादों आरो मिथिदोंमोन। थिग बिदिनो नैबे गोजां बोथोर समावहाय जोङो चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुमा साननानै बा रायज्लायनानै मोनसे थांखि लानाय जादों। बे थांखियानो जाहैबाय जोङो नैबे गोजां बोथोर समावहाय गोबां सुबुंफोर दङ जायफोरा गांसे कम्बल बायनानै जोमनो हानायनि थासारिया गैया, रांखावरि गैया। बेबायदि सुबुंफोरखौ जोङो नोजोर बोनानै जोङो थांखि लानानै जोङो जायफ्रा गांसे कम्बल बायनो हायाखै बा बायनो हानायनि अबस्था गैया, दुखुथिया सुबुंफोर बा कम्बल बायनो थाखाय रांखावरि आखायाव गैजाया, बिथांमोनखौ साननानै नैबे गोजांनाय बोथोराव बिथांमोननो जोङो माबा मोनसे मदद होनो हायो नामा बा बोरैबा मदद खालामनो हायो नामा होननानै माखासे सान सिगां जोङो सानलायदोंमोन। जयैनो सानलायनायनि गेजेरजों जोङो थांखि लादोंमोन। बिथांमोननो जोङो बोरैबाफोर बे गोजांनाय समावहाय गुदुं कम्बल जुदि होनो हायोब्ला बिथांमोननि थाखाय मदद जागोन बा हेफाजाब जागोन होननानै दा बे थांखि लानाय बायदिनो दिनैहाय जोङो चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट खौरांगिरि गौथुमनि सोद्रोमाफोरा गासिबो जयै ओंखारनानै जोङो दायो दा बेहाय जोङो दङ। आंजों लोगोसे बड'लेण्ड रादाबनि खौरांगिरि इजल बसुमतारी, बिथाङा चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननिबो सासे मावथि, आरो ओरै फारसेजों दङ जोंहा फैदान बसुमतारी, बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि बिथाङाबो जोंनि जिल्लानिनो गौथुमनि मावथि। जोङो जयैनो आरो माखासेया गावसिनि उसुबिदानि थाखाय दिनैहाय जोंजों बे हाबाफारियाव बाहागो लानो हायाखै। थेवब्लाबो बिथांमोना बे थांखि लानायाव आरो जोंनि खामानि मावनायाव बिथांमोना मदद होदों। नाथाय दिनैहाय बिथांमोना जोंजों ओंखारनो हायाखैब्लाबो बिथांमोना जोंजों मदद खालामदों। थ' बिदिनो जोङो थांखि लानाय बायदि दिनैहाय जोङो बेंटलनिफ्राय लानानै सान्थिफुर आरो बे दाबनै जिथु जायगायावहाय जोङो खमैबो 30सासो जायफोर रांखावरियारि आंखालाव थानाय गोरिब सुबुंफोर बा बोराय बुरि बैसोनि सुबुंफोरनो जोङो दिनैहाय 30 गांसो कम्बलखौ जोङो बिथांमोननो होनानै मदद खालामदों। बेहाय जोंनि थोरफोनिफ्राय जाखिनि फिसा मोनसे अनसुंथाइ बा मदद खालामबाय, जों जे सानना लायाखै बियो थोजासे। बे समाव जों बुंनोसो सानदों, जेरै जोङो दिनै एसे जों हानायसिबांखौ जों मदद खालामबाय आरो जोङो इयुनावबो जोंनि हानायखौ जों मदद खालामनो नाजागोन। जेखियानो जाया मानो, जेखि समानो जाया मानो, जेखि थासारियानो जाया मानो, माबायदि हेफाजाब खालामनांगौ जोङो नाजाबाय थादों आरो सिगांनि समावबो जोङो बेबायदिनो खामानिफोर मावबोबाय थादों। चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि गौथुम हिसाबै दायो जोङो बुंनोसो सानदों जे जोंनि समाजनि दाब दाब जायगायाव थानाय माखासे धोनि सुबुंफोर दङ, रांखावरि गोनां सुबुंफोर दङ, बिथांमोनहाबो नैबे गोजांनाय बोथोराव बा गोजांनाय समावहाय बेबायदि माखासे बैसोगोरा सुबुंफोर बा दुखिया सुबुंफोर बा रांखावरियाव आंखाल जाना थानाय सुबुंफोर, जायफ्रा गांसे कम्बल बायनानै जोमनो हाया, बेबायदि सुबुंफोरखौ गावनि अननायजों जा हायो मदद खालामोबा जोंनि समाजावहाय बेबायदि दुखुआव थानांनाय बा उसुबिदायाव थानांनाय, खैफोदाव थानांनाय सुबुंफ्रा निस्सय मदद जागोन, बेखौ जों फोथायनो हायो। बेनिखायनो जों खावलायनो लुबैदों दिनैहाय चिरां जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल खौरांगिरि हिसाबै नोंथांमोनाबो बेबायदि हाबाफारिखौ मावोब्ला खोब मोजां जागोन आरो जोंनि समाजावहाय मोनसे मोजां बिदिन्थि जागोन आरो मोजां मोनसे समाज जागोन होनना जों बेखौ फोथायो। आरो मोनसे खोथा, जोङो जिथु दिनैहाय जोङो न' थांनानै बिथांमोनखौ लोगो हमनानै जोङो बे फिसा अनसुंथाइखौ होदोंमोन, बिथांमोना ओरैबायदि मोनसे जोंनि सायाव दुखु फोरमायदों। बिथांमोना गांसे कम्बलानो गैजाया, खायफाया
बेबायदि जोंनि सिगाङाव खोन्थाना लादों। जों जिथु बे अनसुंथाइखौ हैदों बेखौनो बिथांमोना जोबोद गोजोननायखौ जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो जोङो आसा खालामो इयुनाव जोङो दिनै फार्स्ट बेखौ दाबनै जायगायाव जों रानना होबाय, बेंटल आरो सान्थिपुराव, आरो जोङो जा हायो नैबे चिरां जिल्लानि सिङावहाय जोङो सम आरो खाबुआ गोरोबोबा, थासारिया मिलायोब्ला जोङो निस्सय आरोबाव जोङो मदद खालामनो थाखाय नाजागोन। गोजोन्थों।